রাজনীতি করা বন্ধ করো, বন্ধ করো, বন্ধ করো। রাজনীতি করা বন্ধ করো, বন্ধ করো, বন্ধ করো। दिनै लाइमुकुरि आरो रामदन्दिकारि TMPK नि बानजायनायाव गासै मिसिं हारिनि जेसेबांखिनि आफादफोर दङ TMPK, MMK, RTMMK लोगोसे आरसु अल राभा स्टुडेन्ट इउनियन, रामदन्दिकारि लाइमुकुरि आन्सलिक कमिटि आरो आबसु अल बड' स्टुडेन्ट इउनियन जोंनि मिडल जनाय आन्सलिक कमिटि आरो अल देउरि स्टुडेन्ट इउनियन दिनै गासिबो ज' नांलायनानै दिनै 6 जनगोष्ठी जितु ट्राइबेल होनो गोनां बे ट्राइबेल होनो गोनांनि होनो सायाव माने जोङो बेरेखायै दिनैहाय हानजा सुरनाय बे हानजा सुरनायावहाय जोङो दिनै जिल्लानि जानानै जों बाहागो लादों। जोङो बुंनो थाङो दिनैहाय फिसा फिसा दिनै जों जि हारि हारिसाफोर दं बेखौ फोजोबस्रांनायनि मोनसे षड़यन्त्र जायखिजाया जों दिनैहाय थावरिना थानो थाखाय जों बेसेबांबा जोङो दिनै जों जुजिनानै दङ। दिनै जोङो दिनै मिसिं ट्राइब्स हान्जा जोङो बर' ट्राइब्स हान्जा बा टिवा बा राभा ट्राइब्स हान्जा जायखिजाया जोङो जि ट्राइब्सफोर दं बे फिसा फिसा ट्राइब्सखौहाय बे एसेबां एडभान्स कमिउनिटि दिनै आहमफोरा एडभान्स कमिउनिटि आरो जितु सुथिया मरान मथाक आरो जितु टि ट्राइब्स होनना बुंदों दा बिसोरथ' मोनखादों सरकारनिफ्राय जेसेबांखिनि मोननो गोनां दं बिसोर गासिबो माने सुबिदाफोरखौ मोनखादों। नाथाय दिनैहाय जितु 6 सिडुल एरिया बे 6 सिडुल एरियाफोरावहाय जेरैहाय जों बिफांखौ जों एसे जों मोनदों नाथाय बेखौनो दिनैहाय बिथांमोना मोनसे गाज्रि नोजोरजों नायनानै दिनै जोंखौहाय जितु ट्राइबेलफोरनि ट्राइबेलफोर जानायनि सायाव बिथांमोना दिनै जानो लुगैदों आरो दिनै मोनसे दिनै भारतआ स्वाधीन जानाय दिनै 78 इयार्स जाबाय। दिनै 78 इयार्सनि उनावहाय जे ट्राइबेल आरो जाफिननायनि खोथा बिराद मोनसे गिदिर मोनसे संखिनाय मोनसे राव बियो। दिनै 78 इयार्सनि उनावहाय बै समावनो जेब्ला स्वाधीन ट्राइबेल खालामदोंमोन बिथांमोना दिनै जाया होनना बुंदोंमोन नाथाय दिनै 78 इयार्सनि उनावहाय दिनै ट्राइबेल जाफिनगोन होनना बुंनाया बेयो जोबोद मोनसे गिदिर मोनसे गिख्रांथाव जोंनि थाखाय आरो जोबोद मोनसे लासिंसिं बाथ्रा बिथांमोनसिम आं फोरमायहरो आरो जों बेखौहाय जोङो ट्राइबेल इउनिटि हिसाबै एस ए ट्राइबेल सिसिटुवा जोङो गासै जों मोनजिब्रै जों गासै संगठनफ्रा जों बेहाय बर्सित जाना दं। बे मोनसे आमब्रेला मोनसे अर्गानाइजेसन दा बे आमब्रेला अर्गानाइजेसननि गेजेरजोंनो जोङो जि मावनांगौ बिथांमोना जुदि गाबोन 25 नभेम्बराव जितु विन्टार सेसन बाजेट सेसनावहाय बिथांमोना बेहाय बिल साबमिसन खालामगोन। बे बिल साबमिसन खालामनायावहाय जोङो बेखौ जुदि पास खालामोब्ला जों ट्राइबेल माहारि हिसाबै इउनिटि हिसाबै जोङो बेलेग मोनसे जोङो बेबस्था लालायगोन आरो बेखौहाय जोङो मालाबाबो जों गनायनो हानाय नङा आरो जों बेनि गेजेरजों बुंहरो जे जोंनि जेसेबांखिनि ट्राइबेल MLAsफोर दङ जेसेबांखिनि मिनिस्टार्सफोर दङ जों बिथांमोनखौ बुंगोन जे बे बिलनि सायावहाय बिथांमोनाबो गोख्रोङै बाहागो लानांगौ आरो बेखौ नाकस खालामनांगौ। गोजोन्थों। दिनै गासै जोङो 2000नि बांसिन सुबुङा बेयाव बाहागो लादोंमोन। जोङो गासै जोंनि बे हालामनि जोंनि जितु लाइमुकुरि आरो रामदन्दिकारि बे हालामनिनो मानसिफोरा गासिबो बेहाय लैहोर लैहोर फैनानै दिनै जोंखौ सहाय खालामफैबाय। बिथांमोनाबो ट्राइबेलनि सायाव जानाङा 6 जनगोष्ठिया ट्राइबेल जानाङा बेनि सायाव गोख्रोङै दिनै सोमावसारनायाव बाहागो लादों।